आथिखालाव बिटिआरनि राजखान्थि फोथाराव सोलिगासिनो दुंहाव थासारि। हरनि खाबु लानानै 18 नं मानास सेरफां ब्लक इउपिपिएल मावख'खौ सावदों। चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि फानबारियाव थानाय 18 नं मानास सेरफां ब्लक इउपिपिएल मावख'खौ हरनि खाबु लानानै सिनाय मोनै सुबुंफोरा सावना गालांनायनि सन्देह खालामदों दोलोआ। 18 नं मानास सेरफां ब्लकनि आफादगिरि सुरेश दैमारिया फोरमायनाय बायदिब्ला हरनि 12 रिंगासो समाव सिनाय मोनै सुबुंफोरा मावख'खौ सावदों। बेबायदि हाबा मावनाया दुखुनांथाव, सुबुंथि गैयै हाबा होनना फोरमायनायजों लोगोसे बिथाङा बे जाथायखौ गोख्रों रावजों सोंखारियो। जायफोरा बे हाबाखौ मावदों बिसोरखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौ होननाबो दाबि खालामो बिथाङा। मख'नो गोनांदि अर सावनायनि जाउनाव मावख'आव दोननाय बेसेन गोसा सि दाग्रानि मुवा बेसादफोरजों लोगोसे मावख'नि गोनां मुवा बेसादफोरा खामनानै सेवहांगार जाजोबो। थांनाय मोनायाव खोब सम्भब माने 12टासो समाव बे खामानिखौ मावदों जों बेवहाय थांनाय मैया जोङो 7टासिमहालागै मिटिङावनो दङमोन। दहाय फुङाव नुबाय जे बेवहाय जोंनि इउपिपिएल मानास सेरफां ब्लक अफिसखौ सोरबा सावनानै गालांदों। जोङो आसरित मोनदों। बेवहाय जोंहा खुनु रावजोंबो बेवहाय हाय-खायजानि बाथ्रा गैया, किन्तु जोंनि अफिसखौ सोरबा सावनानै गालांनाया जोबोद माने दुखुनांथाव जादों। आरो जोङो बिथांमोनखौ दिनै निन्दा होदों जे बेवहाय अमानबीय माखासे खामानि मावबाय बिथांमोना। जाय बिथांमोना बेबायदि जाथावै खामानिखौ मावदों, बिथांमोनखौ प्रशासननिफ्राय नागिरनानै थाबैनो सास्ति होनांगौ होननानै जों दाबि दैखाङो। बेवहाय हेन्डलुम डिपार्टमेन्टनि जिहेतु बेवहाय क्लास्टार जाबाय पानबारियाव मोनसे, बिथांमोननि अफिसखौ मैया इएम धनन्जय बसुमतारी बिथांनि दारै बेखेवनायबो जाहैबाय। दा बिथांमोनहा बेवहाय माखासे मैल'बान माने जि दाग्रानि बेसादफोर दोनथ'दोंमोन, बेयो गासिबो खामजोब्बाय आरो अफिसनि माने मैल'बान बेसादफ्रा बेहाय सारखार जानायखौ जों नुनो मोन्दों।